खुलुमबाय रायजोफोर। आं दा मोनसे होनबावनो नागिरदों आरो खेमफ्रायनि बागै। बे खेमफ्रायानोथ' आं ओरैबायदि रागा जोंबायना, बे खेमफ्राय साला बैथालि बुन्दिखौ साला मासि गाज्रि बियो, आसुरित मोनबाय आङो। साला बे गथ'नि मोखांखौ नुवाखै नामा नोङो? नोंनो फैयै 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 नोंनो खनथाम खनब्रै जाबाय, नोङो फैनानै जाफैबाय, नुलांबाय। नोङो मा हिसाबै नोङो बे रन्जिखौ एसेबां बरायखो? नोङो बैथालि बुन्दि, मानो सिगांनिफ्राय नोङो बेबायदि साना लाबानो खामानि मावना लाया? जेन'बा हिनजाव मानसिफ्रा साननांगौब्रा। हिनजाव मानसिया लाइ होआबा हौवा मानसिया लाफाखानो हायो नामा? ओइ बुन्दि बैथालि खेमफ्राय, नों मासिबां थगायसुलि साला, थगाय थगाय नों जे जायखौ बेखौनो बुरखानाय एथ'बां बेबायदि बख'नानै जागासिनो नामा नोङो? बे फिसा बुन्दि बैथालि, आं नोंखौ मानसि मोजां होना मालाबाबो जिबनावबो नोंखौ आङो मोदायजोंबो रायलायनानै नोंखौ आङो ओरैबायदि गाज्रि गाज्रि बुंगोन आं, मिथिबाय खेमफ्राय? आं नोंखौ मोजां बुंखायासै हले। सानसे बेलासे नोङो ओरैबायदि जामेलाव गब्रायगोन ना खेमफ्राय, आं नोंखौ सैखाया। ओरैबायदि आङो दुखु मोनखाबायना। बाजारि बुन्दि, हौवा थोनो रोङै, हौवायाबो सानै साथाम गारना फैखाबाय नोङो, आरो दासिमबो खयजन हौवा नांगौ नोंलाय? बे फिसा बुन्दि, गारि सा सा फानलायगासिनो मोनलाय बैथालि खान्दा खुन्दा साला। एक्टिं लानायबाथ', रिल्स गानायबाथ' हाला हौवा बरायग्रासो नुखायो, बुन्दिखौ हौवा बराय हरग्रासो नुखायो। एक्टिं रिल्स गानायफ्रा हौवा बराय हरग्रासो नुखायो। नै आंना फिसाला हन सासेबाव, ओरै फैलाय। रायजोफोर, नाय नोंसोरो, दिनै आंनि फिसाला सासे सेंग्रा दंबायो, सेंग्रा जालायबाय, बिफाजों समान जाबाय फिसालाया। नै आंनिखौ नाय माबायदि बे खेमफ्रायनि गोसोआ साला, माबायदि गाज्रिनि गोसो बे साला खेमफ्राय बुन्दि। नोंहाबो फेमिलि दङ, नों मानो बिदि खालायना लाया? बाजारि बुन्दि, दिनै नोंनि थाखाय आं गाबनांबाय। दिनै आंनि सनावनो सिफायनायदों, दिनै आलदा खालायनायदों। मानो गावस्राना होखो नोङो खेमफ्राय बुन्दि बैथालि बाजारि? दिनै आंनि सनाव नस्थ' खालायना होनो नागिरदों नोङो बुन्दिलाय। नोंहाबो फेमिलि दं, आंहाबो फेमिलि दं, मानो बिदि खालामना होआ नोङो? बिदिथ' बुजिनांगौ, बिदिथ' सिनायनांगौ हौवानि माथाफ्रा माबायदि, नोंसोरथ' बुजिनांगौ। साला हिनजाव माहारिया सोरबाखि बेबायदि जौनि हिसाब फालियो थानो हायो? मानो थानांगौ? बे फिसा बैथालि बुन्दिफ्रासो बिदि जानो हायो दा। बुन्दिलाय बैथालि, नोंनि माबाखौ आं मिथिगैया, साफा मिथिजोबो। नों अबेहाय मा खालायदों, मा खालाया, आं साफा मिथिजोबो। बाजारिलाय बिख्ल' बिख्ल' नोङो हौवानिफ्राय देख्ल'वाखैबा संख्ल'नानै जानानै एसेबां देख्ल'नानै जाजोब्बाय नोङो बुन्दि। साफा नोङो आंनि हौवानिफ्रायसो गासिबो देख्ल'नानै जाजोबो नोङो। नोंनाव दङ हौवानि फैसा, नोंनाव दंजोबो गासैबो नोंनावनो, नोंनो जाजोबदों बुन्दिलाय। नों शपिं खालायोमोन हौवाखौबो लानानै, दिनैसिम आंनि हौवाया आंखौनो लानानै शपिंबो खालायफेराखै, जेरावबो लाङाखै, जेबो खालायाखै। नोंनि थाखायनो नोंनो आलदा खालायजोब्बाय, आंनि हौवानि मेलेमखौ नोंनो जाजोब्बाय साला। मुहुनि होनानै नोंनो गावस्रा होनो नागिरदों, अननाय गैया नोंनाव बुन्दि बाजारि। नोंखौ आं मोजां होनाथ' मालाबाबो मोजां होनाथ'। नों माबायदि जागोन सानसे। आरो एबार खेमफ्रायाहाय जाहाथे आनैनि संसाराव हाबा आरोना, बेखौल' माबायो आरोना आनैयाहाय, जाहाथे एबार नेक्स्ट टाइम जाबाय जाबाय, आरो नेक्स्ट टाइम बिदि खालामबावनांला आरोना। खेमफ्रायाहाय नोंहाबो संसार दङ, बेहाबो संसार दङ आरोना, संसारखौ मोजां जालायदो नोंहाबो हौवाजोंहाय, आरो आमाइ अनजायाबो फैनानै। आं फन हरबा मा होनो बियो? आं फन हरोबा आंहा बेजों दा जेबो कानेक्सन गैया, जेबो फनबो रायलाया, जेबो रायलाया, जों गारलायखाबाय, मा नांखावनो आं रायलाया माया होननानै बुंबा, आंखौ दालि खनसे खालायबाय, बेखौबो होनबाय बियो। खुलुमबाय रायजोफोर। दाथ' ससियेल मिडिया मा सोलिगासिनो नोंथांमोना नुगासिनो आरोना। नैबे आंनि आनै जायो आरोना, खिन्थु ओमफ्राय बे आमाइ रन्जयाहाय आंनि न'नि जायो आरोना। ओमफ्राय दा बेखौनो मानसिफ्राहाय जेबो जेबो बुंगासिनो आरो, खोनासंना लादो आरोना जोंनि आनैया मा होनो। खुलुमबाय रायजोफोर। दिनैहाय आङो बे निउस हगारनायाव, इन्टरनेट निउस हगारनायाव इउटुबाव आं नुदों नालाय, दा बे नुनायखौ होननो सानदों आरोखि ना। माने बे रन्जयनि रायलायनाय कन्टेन्टखौहाय भिडिअ लानानै बे रायलायदों नालाय, रेकर्डिंखौ हगारदों। रेकर्डिंखौ हगारनायखौ बेखौ आङो खोनानानै आं दा रायलायनो सानदों आरो बे खोथाखौ। माने जोंना रन्जया नोंखौनो रायलाय जानांगौ, माने आंबो सन्देह साननानै, आंबो सन्देह साननानै आं लाबाय थाखायोमोन। माने आङो हौवानाव आङो सोंबाबो हौवाया मोजां खोन्थाखाया नालाय, दिनै आङो बेजों रायलायनायखौ नुनानै आं सैथो सानबाय आरो आंनि गोसोआव बे खोथाखौ आं साननानै लाबाय थाखायोमोन। आरो खेमफ्रायाबो एसेबां बेबायदि गोहो गैया होननानै आं सानखानाय। आंनि हौवा रन्जयानो देखायनो हायाखै, जेबो खालामनो हायाखै, लानो हायाखै, आरो बे खेमफ्रायालाय बोरैहाय बेबायदि बेनाव इसेबां थाखा थानानै बोरै बिदि सोरजिनो हाखो, बोरै बिदि खालायनो हाखो, बोरै बिदि लामा देखायलांनो हाखो, आं बेखौ सानदों आरोखि ना रायजोफोर। आसरित मानसिना बियो खेमफ्राया, आसरित बुन्दि मानसि बियो साला। आंनि हौवाखौ बराया बियो, मुहुनि होनानैसो लादों बियो, मुहुनि होनानै खालायना लादों बियो। बे मुहुनि होआबा आंनि हौवाया मा दिनैसिम माने बेखौ फाग्ला जाबाय थानो हानोमोन? हायामोन। आंनि हौवाया दिनै बिनि नामखौ लायै लायै मानो बिदि कन्टेन्ट लानानै हगारबाय थादों बे खेमफ्रानि? रायजोफोर खुलुमबाय। बे खेमफ्राया दिनैसिम आंनि हौवाखौ खेमफ्राया मुहुनि होआखैबा बिनि नामखौ लानानै मानो कन्टेन्ट हगारबाय थानो मोननांगौ आंनि हौवाया? दिनै समाजाव मोजां मोनथ मिमांसाखौ आंनि हौवाया दाबो बिनो रोङाखै। आं बेखौ बुंहरगासिनो दङ मानो बिनो रोङाखै होननानै। दाला दिनै बे खेमफ्रायनि नामखौ लानानै बुंगासिनो। बे मुहुनि होआखैबा मानो होदों? मानो बिदि फाग्ला जादों आंनि हौवाया? मानो फाग्ला जादों हो? रायजोफोर, साननानै नाय नोंसोरो, बिनि थाखाय बेसेबां फाग्ला बायदि बुंगासिनो बियो। खोथायाबो उन गुदि गैया बिजौ गैया आरो रायज्लायग्राखा आंनि हौवाबो एसेबां बुजिनो हाखाया। दिनै आंनि हौवाखौ इसेबां जाम्बा जाम्बा सियान बुरबक नुखानानैसो बे आंनि हौवाखौ बरायनो हादों बियो। बे लायाबो बियो, बे थाखा फैसा नुनानैसो बियो बरायदों जाफ्लादों बियो, मोजांबो मोना बियो। आरो गावखौ फैसा बख'नानै जानो थाखाय बियो मुहुनिबो होदों आरो गावखौ गारनो हायैनि थाखाय गोसोखांबाय थानो थाखाय बियो मुहुनि होदों। रायजोफोर, आंनि बुंनाया सैथो, आं ओरैनो बुङाखै, आं नंगौसो होनदों। रायजोफोर, खुलुमबाय। नोंसोर मा सानो कमेन्टआव हरदो दे।